दिनै बे गोथार बुब्लि आरो गोथार हाबाफारिनि गेजेरजों जेरावहाय जोंनि रंजालि बैसागुआ नांजाबफाबाय नंखायनो देग्लायनि रंजालि बैसागुआ जेरै मौसुमि बारा फैनानै जोंनि सा सानजा खनानि बर' हालामखौ जेब्लायबो समायफ्लेहोयो बेफोरबायदिनो अबंलावरिया देग्लायनि बे रंजालि बैसागुनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गेजेराव खौसेथि लाबोनाय आब्रुथि लाबोनाय आरो जोंनि गेजेरावहाय गोसो गोरोबलायहोनायनि खामानिखौ अबंलावरिया जोंनो आशीर्बाद होथों आरो बे रंजालि बैसागुनि गेजेरजों मुलुग दरबाराव जोंनि बर' हारिनि राव हारिमु थुनलाइयादि बेसेबां गोजौ बिनि गेजेरजों जोङो फोरमान होनो हाथों बेखौनो साफ्रोमबो जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो आंगो सोद्रोमाफोरनिसिम आंगो बर' फिसाफोरनिसिम आंनि गोरबोनिफ्राय गोदान बोसोर आरो रंजालि बैसागुनि हामलायथि जासिबाय। क'क्राझार सेरफांगुरि बाजार श'रुमा बैसागुनि धामाका अफार लोगोसे लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 10 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिलसिम बैसागुनि धामाका अफार आरो लन काम एक्सचेन्ज मेलनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव खुंफुंजानाय बैसागु धामाका अफार एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 9-15% लन, फ्रि हेलमेट, 10 लिटार पेट्रल फ्रि, एभरि पार्चेस, गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ नायनानै 2,000 निफ्राय 3,000 रां कास्टमार अफार होनाय जागोन। आरो 500 रां होग्रोनानैबो गोसो बायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे अल भेहिकल्स एक्सचेन्ज एभेलेबलबो होनाय जागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 एबा 9101598021 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।